दिनैनि बे धरना कार्टुसिसखौ लादों जोङो 3 अक्ट'बरनिफ्राय 7 अक्ट'बरसिम जोङो जिल्ला लेभेलावहाय लादों आरो बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि मोननांगौ मोनथायखौ जोङो गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामदोंमोन बे दाबिखौ आसाम सरकारा मानियाखै आरो जोंखौ थगायनानै दोनदों बिनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियावहाय मानि लानाय जादों होनोब्ला थांनाय 29 तारिखआव थांनाय 29 तारिखआव डिरेक्टर अफिसावहाय जोंनि कमिटिखौ लेंहरनानै लाजि फोनांदों 30 तारिखआव जोंखौ रायलायनो होननानै बिथाङा डिरेक्टर सारा निजे गावनो उपस्थित जायाखै बिथाङा एबसेन्ट जादों आरो जोंखौ थगायनानै ओइदिनखालि थगायनानै दोनबाय थानायनि दारैनो जोङो बे हाबाफारिखौ जोबनो गैयै बन्द खालामनाय जादों मानोना जोङो थांनाय जुलाइनि 19 तारिखनिफ्रायनो बे हाबाफारिखौ लानो गोनांमोन बेवहाय आसाम सरकारनिफ्राय जोंखौ थगायनानै दोनदों नोंथांमोननि दाबिखौ गासिखौबो जा दाबि दङ बेखौ मानिजोबसिगोन किन्तु नोंथांमोनहा आन्दलनखौ दा खालामसै होननानै जोंखौ थगायनानै दोननाय जादोंमोन आरोखि बिनिखायनो जोङो बेखौनो दाबि खालामदों बे दाबिफोरखौ थाबैनो होनांगौ आरो जोङो दाबिखौ जागोन साननानै 1 सेप्तेम्बरनिफ्राय 30 सेप्तेम्बरसिम फसाननि खामानिखौ मावदोंमोन मोजाङैनो किन्तु बे फसान मावनायाव जोंनि बेखिनि रांजों थोजासे नङा आरो जोंनि गामि लेभेलावहाय फसाननि ट्रेनिं बा एडभाइस होयै होयै जोंहा गावबा गावनि देहाफ्रासो नस्थ' जालांनांदों बेखौनो जों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों अजन्ता नेयक बायद'निसिम जों बेखौनो खावलायहरदों बिथाङा महिला जानानै महिलानि खस्थ'खौ मिथियाजासे जोंनो माननिखौ बारायनानै होआखै आरो जोंखौ थगायनानै दोनबाय थादों आरो मोनसे जोंनाव बिटिआरआवहाय बिटिआरनि मानव गेदेर चिफ प्रमद बर'निसिम जों खावलायदों बे जोंनि बे मोनबा जिल्ला जेमन उदालगुरि तामुलपुर चिरां बाक्सा आरो क'क्राझार बे जिल्ला मोनबायावहाय आउट अफ बिटिसिआव जेरैहाय खाद्यखौ गावबा गावनि सेक्स सिस्टेमजों होदों बे सेक्स सिस्टेमखौ जोङो होजानो गोबाव समनिफ्रायनो दाबिबोदों नाथाय दिनैसिमबो जाफुंना होआखै कन्ट्रेक्टरनि दारै जोंनो गाज्रि माइरं आरो गाज्रि दालिफोरखौ होनानै जोंखौ गथ'फोरखौ जाहोहोदों आरो जों बाहाय गोबां अपमान मोननांबोदों बेखिनि माइरं दालिखौ रावनिबो दानि जुगावहाय गथ'फ्रा जाहोआ आरो मालिक गार्जेनफ्रा जाहोआ बिनिखायनो आङो खावलायदों जेरैहाय आउट अफ बिटिसिआवहाय सेक्स सिस्टेम जादों बे सेक्स सिस्टेम बादिनो जानो थाखाय आङो प्रमद बर' सारनिसिम खावलायदों आरो लोगोसे दख'ना फसान नामै जोंनो मोनसे दख'ना हरदों मोनफ्रोमबो जाथि दङ जोंहा बे दख'नाखौ मा खालामदों गासैनोबो दख'ना हिसाबै मोनसे गस्ला सिटखौनो जोंथ' बर' जाथिया दानानैसो गानो कलसुथा बा गुबैनि किन्तु गस्ला सिटखौनो मेसिनाव लागायनानै गोबां जोंनो कन्ट्रेक्टरनि दारैहाय जबरदस्ति सुपारभाइजार बा बायद'मोनखौ सिडिपिअमोनखौ खावलायनानै सकस होगोन मागोन होननानै जोंखौ लाहोदों आरो बे दख'नाया गानजानाय नङा आरो मोनफ्रोमबो जाथिया दख'ना गाना बेखौनो आं खावलायदों थाबैनो जोंनो बे दख'नाखौ गोदानै होफिननांगौ आरो जोंनाव गथ'साफोरनि गोदो आगोल समावहाय जोंनो गथ'साफोरनोबो इउनिफर्म होयोमोन किन्तु बे इउनिफर्मखौबो दिनैसिम खनसेल' बे बिटिसिआव होफेरदों बिनि थाखायनो आं खावलायदों बे जोंहा गथ'साफोरनो ड्रेसखौबो थाबैनो होनांगौ आरो जोंनोबो जोंनि कर्मि बान्धबीफोरनोबो बयनोबो गोदानैहाय दख'नाखौ होफिननांगौ जों नाजावनाय जानाय नङा बेखौ जोङो बायद' जायोब्ला जोङो सावनानै होनो बायद' जागोन आरो बेखौनो आङो खावलायबावदों जोङो बेखिनि रांजों थोजासे संसारखौ जों जानो हाया रावबो दानि जुगावहाय 6,500 रांजों रावबो न'खरखौ सालायनो हाया बिनि थाखायनो आङो खावलायदों बिटिसि सरकारनिसिम आरो आसाम सरकारनिसिम जोंनि माननीया
12,000 आरो 11,000 आरो 10,000 थाबैनो जाफुंनांगौ आरो अबसरकालीन बायदोंमोन जेन'बा रिटायार जानाय बायदोंमोनहा दिनैसिमबो थैलायलांबाय दाख्लैसो सानै साथामसो थैनाय जों खबर मोनदों बिथांमोनहा थांनाय 2022आवनो आजिरा लादोंमोन खिन्थु बिथांमोनहा दिनैसिमबो सरकारनिफ्राय मोननो गोनां एककालीन अबसरकालीननि रां मोननांगौ 4 लाख आरो 3 लाख आरो 2 लाख बेखौ दिनैसिमबो मोननो हायाखै बिथांमोना रंसारिसो जागुलायबाय बेखायनो थाबैनो 20 अक्ट'बरनि गेजेरावनो होनो थाखाय जोङो दाबि खालामदों।